जाग्रा गैया माने नामा किना बेसा खुलुमबाय गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय बावहरनाय थाबाय मिया हरावनो जों मानासाव फैदोंमोन मानास हाग्रामायाव बेनिफ्राय अटा रिजर्टआव थादोंमोन ना अटा रिजर्टआव टेन्ट लानानै थानायनि उनाव फैनाया मोनाद्राय जाबाय नालाय आङो नोंथांमोनजों जोंनि बेरायनायखौ शेयार खालामनो हायासै स' दा फुङावनो माने दावराव गाबबाय थानानै सारि मोननानै बिदिनो मा खालामा बेरायनो फैबाय दसे बेरायनो फैनानै आं मानासनि बिउटिखौ देखायनो होननानै शेयार खालामनो लुगैनानै आं भिडिअ मोनसे बानायनाय जाबाय स' नायलांबाय थादो देखायनो भिउखौ एसे एन्ड देन बेनो पिकनिक स्पट फैग्रा गेटआ थ' जों दा माबायाव थांनि मा होनो एसे गेट खाथियाव मेन गेटआव ना मेन गेटआव थांनानै हाबलांनि दसे नायनि दावराय फै थाब गेटआ जों मोनफैबाय मेन गेटआ बेनो खनसे हाबहैबावनो मानास नेशनेल पार्क मेन गेटआ बेनो फुङावनो गरम साहा लोंनानै ओंखारनायनि माइनानै ओइ बेटा फै मैदेराव गाखोनोबा अनलाइन खालामनांगौ ना खालामनांगौ ओमफ्राय अनलाइन गैयाबाथाय नोंसोरो बांसिन अनलाइन हास्लाबाबा अफलाइन माबा खालामनो हायो आरो मेनेज खालामनो हागोन आरो ना दा माव थांदो ना साफारियाव थांदो फैसिगोन औ दे नेनिमोनलाय आंबो नायनो लुगैदोंमोन मैदेर गाखोनो नामा बेखौ देखाय आंखौ मानो देखायबाय थादों बेखौ देखाय दावराय देखायनि मैदेरनो ब्रेड दौबाय दा रिजर्टआव थांफिनसै नामा बेरायनोथ' जायगा गैला नै सान्दुं दुंबाय नै सापर बागान आंजों फैबानो नामा किना बेसा लाजिलायो किना बेसा फाइनालि जों मिया हराव नैयाव थादोंमोन टेन्टआव टटेलि 10-10 टेन्ट दं इयाव दासो गोदान खुलिहांदो रिजर्टआ आदा सासेनिनो जों थादोंमोन मिया नैयाव मिया हराव हरखाय ब्लग नायनो हायासै बुरो देखो बेयाव थादोंमोन जों हराव मिया मोनायाव थानो मोजां नांदो
नै अटार रिजर्टनि अनारफोरा फैगौआवथ' बिराद मोजां जागोन ना आरो दा गोदान खायसो ना बियो दा गोदान खायसो थेवबो जानुवारियाव स्टार्ट खालामनाय जानुवारियावसो स्टार्ट खालामदों ना फ्रेशसो नेक्स्टआवसो मोजां जागोन एबारबो मोजाङानो नांदो फैनानै थानानै मोजां नांदो मैया थानानै नोंसोरो जिप साफारिबो खालामहोखायो ना बेनिफ्रायनो जिप दंखायोबो एभेलेबेलखा आरो थानायजों लोगोसे जानायबोथ' दं फुडिं गोजाखै गरमसो मोनलायदों ब्लेंकेटखौथ' जुमाखैनो आं मोनायाव फाइनालि थांसै न'आव बारा गोजान नङा न'आव खाथिखा थांसै बेखिनियावनो दिनै आंनि ब्लगखौ दोनथ'बाय